खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि सुंद' खौराङाव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय 16 नं निसिमा बिटिसि बियाबनि एमसिएलए जेम्स बसुमतारिया बिटिसिनि इएम महरै समायखिराखौ लाबाय। बिटिसि एसेम्ब्लि सावराय जथुम नब्लाङाव खुंनाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों दिनै प्रिन्सिपाल सेक्रेटारिया समायखिरा लाहैयो। बे हाबाफारियावनो बाहागो लायो बिटिसिनि लेङाइ गाहाय खुंगिरि रिहन दैमारिजों लोगोसे मावफुं सोद्रोमा देरहासात बसुमतारि बिथांमोना। मोनसे दुखुनांथाव जाथाय, तामुलपुराव माइ गायबाय थानाय समाव सारअन्थाइ गावनानै सासे आइजोनि जिउ खहा। दिनै तामुलपुरनि जारगाव बारालाकुसि गामियाव सारअन्थाइ गावना सासे बर' आइजोनि जिउ खहा जायो। जिउ खोमानाय आइजोखौ बरलाकुसि गामिनि थागिबि मिनति ब्रह्म 48 बोसोर बैसोनि होनना सिनायथिनाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला दिनै फुङाव मिनति ब्रह्मजों लोगोसे माखासे गुबुन आइजोफोरा गाव गावनि फोथाराव माइ आबाद मावनायाव मुखुब दंमोन। बे समावनो हरखाबनो सारअन्थाइ गावनायजों लोगोसे सारअन्थाइ गावनानै बारहुंखा फैदोंमोन। सारअन्थाइ गावनायनि जाहोनाव मिनति ब्रह्मआ गोब्राबै जोखोम जायो। जायगानि सुबुंफोरा थाबैनो बिखौ रैखा खालामो आरो देहा फाहामसालिसिम लानानै थाङो, नाथाय डक्टरफ्रा बिखौ थैबाय होनना फोसावो। बिथांजों लोगोसे खामानि मावनाय गुबुन आइजोफोराबो गावनि जिउखौ लानानै एसेयावनो बारग'यो होनना मिथि मोनदों। बिटिसिनि इएम बेगम आक्तारा आहमेदा बाक्सा जिल्लानि निमुवा बिसिडिसिनि सिङाव थानाय काटाजार गामियाव सिसि ब्लक लामा लुफुंनो अन्थाइ खाम्फा बेखेवदों। बिटिसिनि एसअपिडि 2025 आरो 2026 रांखान्थि बोसोरनि 1 कौटिनि बांसिन रांजों लुफुंनो अन्थाइ खाम्फा गायसनदों। मावफुं सोद्रोमा इएम बेगम आक्तारा आहमेदा। गुवाहाटीनि GMCHआव जोबथा हां बोबाय रज आलीनि गाग्लोबनायाव गोब्राबै जोखोम जानाय मृदु मुद्राया, जेराव मृदु मुद्राखौ GMCHआव फाहामथाय होबाय थादोंमोन। मख'जाथावदि थांनाय 31 मेआव रज आली मुंनि सासे लाइमोना माधुर्य बर्मन आरो मृदु मुद्रा मुंनि बिदा बिनानावखौ लामायाव स्कुटिजों फैबाय थानाय समाव गाग्लोबदोंमोन। बे गाग्लोबनायाव जायगायावनो मृदु मुद्रानि बिदा पश्चिम नलबारि आन्चलिक आसुनि लेङाइ नेहाथारि माधुर्य बर्मना थैदोंमोन आरो बेनि उनाव मृदु मुद्रायाबो फाहामथाय लाबाय थानाय समाव GMCHआव जोबथा हां बोयो। धेमाजिनि सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाय मावबादाया दिनैनिफ्राय जाबाय। गुन गोनां सोलोंथाय मावथांखिखौ बिथा खालामनानै थाखो 9 आरो थाखो 10 नि फरायसाफोरनो गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाय मावबादाखौ दिनै UN एकाडेमि सिमेन्ट चापरि आरो SB बर' गोजौ फरायसालि गंनै फरायसालियाव दिनै 3 जुलाइनिफ्राय 25 जुलाइसिम होनाय जागोन। बे हाबाफारियाव धेमाजि जिल्लानि सोलोंथाय नेहाथारि मोजां गसाइ नार्जारि, सिमेन्ट चापरि UN एकाडेमि फरायसालिनि गोरायुं बिमल मुसाहारि बिथांमोना आलासि महरै बाहागो लानानै बेखेवनानै होदों। समाव नोंथांमोननि गेजेराव फिन आरोबाव फोसावनो लादों जोंनि बयनिबो मानिजाथाव गेदेमा रन्जन दैमारिनि बागै। जों बयबो मिथिगौदि मोनसे समाव आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय हारिनि रैखाथिनि थाखाय बर'नि हाथियार लाग्रा आफाद जोनोम होनानै गोबाव सम सोरखारनि हेंथायै दावहा नांबोनाय, जिउ बाउसोमबोनाय बयजोंबो मोजां मोनजाग्रा रन्जन दैमारिया दासिमबो जोबथेसालियाव दं, जेराव CBI केसजों एक्टिभ जानानै थानायनि जाहोनाव बिथांजों लोगोसे माखासे बारग' NDB केडारफोरा दासिमबो जेलावनो दं। बे बाथ्राखौ मख'नो नांगोन दि 2026 नि गेजेराव सुप्रिम कर्टनि फाइनाल रायखांनाय एबा गोदान हियारिंनि थारिखआ पाब्लिक डमेनाव फिन फोसावजायाखै। उकिलफोरनि सम मोनै आरो आयेनारि राहानि जाहोनफोरनि थाखाय हियारिंआ दोनथ' जागासिनो दं। बेराफारसेथिं बिथां गेदेमानि बिनानाव अनजालि दैमारिनि नाजानाय आरो गोबां बारग' NDB केडारफोरनि गोख्रों नाजाबोबाय थानायजों गोबां खेब हियारिं जानानै थांदोंब्लाबो मोजां फिथाइ थायाखै, जेराव गोबां खेब बेल हियारिं जानो गोनां समावनो उकिलफोरनि सम आरो खाबु होनो हायैनि जाहोनाव गेदेमा रन्जन दैमारिनि हियारिंआ आद्रा जानानै थागासिनो दं। माब्ला बिथांनि फिन हियारिंआ जाफिनगोन? माब्ला बिथाङा जोंनि गेजेराव बर' हारिनि गेजेराव उदां जानानै फैनो खाबु मोनगोन? बेराफारसेथिं बर'नि गोबां गोजौ थाखोआव थानाय दैदेनगिरि राजखान्थिगिरिफोरखौ आथिखालाव गेदेमा रन्जन दैमारि बिथांनि फारसे जेबो बाथ्रा बुङै एबा गोबां खेब बाथ्रा बुङिखौ नुनो मोनदों, जेराव
दासान्दि गेदेमा बिथांनि थाखाय बर'नि राजखान्थिगिरि गोजौ थाखोनि दैदेनगिरिफ्रा जेबो गारां दिखांनायखौ नुनो मोन्दों। उदां खालामनांगौनि थाखाय सोरखारनि हेंथायै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनाखै। सोर गारां दिखांगोन रन्जन दैमारिनि थाखाय बेखौ उननि समासो फोरमायसिगोन। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि बर'फोरनि थामथि गोरोबथा बिटिआर गोरोबथानि गेजेरजों एक्स एनडिभिफोरनि जेंना बारग' एनडिभिफोरखौ जेलनिफ्राय उदां लाबोनायनि दफाया दंमोन। नाथाय बे दफानि गेजेरजों रन्जन दैमारिनि अनगायै माखासे बारग' एनडिभि केडारफोराल' उदां अख्राङाव फैबाय। एक्स एनडिभिफोरनि जेंना, साख्रिनि जेंना, थांना थानायनि थाखाय राहा खालामनानै होनो थाखाय थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव एनडिभिखौ लानानै एबसु, इउबिपिअ, आसाम सोरखार आरो भारत सोरखारनि जथायै बिटिआर एकर्डआ जानानै थांदोंमोन। जाय एकर्डआव गोबां दफाफोरा दंमोन। बेनि गेजेराव बारग' एनडिभिफोरखौ जेलनिफ्राय उदां अख्राङाव लाबोनानै बिथांमोननो थांना थानायनि खाबु खालामनानै होनाय दफाबो दंमोन। जाय दफाया दायो आद्रा जानानै थाबाय। बेराफारसेथिं गेदेमा रन्जन दैमारिया दिनैनि समाव मानो बेबादि जोबथेसालियाव थाबाय थानो गोनां जाखो? जाय एकर्डनि सागानगिरि जानानैब्लाबो बिथांनि केसआ मानो दासिमबो बोखार जायाखै? सोर गारां दिखांगोन गेदेमा रन्जन दैमारिनि थाखाय? सोर दैदेनगिरिया, सोर राजखान्थिगिरिया उदां लाबोनांगौनि थाखाय हाबा मावगोन? बेखौ उननि समासो फोरमायसिगोन। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय एसएसएलसि आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि-एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो एइचएस आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो एइचएस आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्कस लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्कस इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्टस, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 8720358865 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां। जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां। जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां, बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभारमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।